हेलौ लोगोफोर गाबाबो हेलौ लोगोफोर ओइ सिख्लाफोर माबा खादों बिसोरखौ एसे एदावनो मा बुस्थु खादोंथाय नोंथांमोन नायनो हागोन दे नोंथांमोना नै आं नोंथांमोन देखायनो दुब्लि दुब्लि थांनानै बिसोरखौ बादावहैनो र' एसे एदावहैना लोगोफोर नोंसोरनो देखायना नुदोंना ओइ गोजान गोजाना ओइ नै मा खादों बिसोर लोगोफोर बेसेबांबा गोजानाव दङ ओइ सासेया नै आयु बेसेबांबा गोजानाव मा खादोंसैलाय गङै गङै नै नायनि र' मा खादों सिख्लाफ्रा होसोलांनां ओइ सिख्लाफोर मा खादोंसैलाय ओइ खारलांबाय नै सिख्लाफ्रा लोगोफोर सिख्लाफ्रा मा बुस्थु बेलाय आयौ आयौ मा गोलाव गोलाव बेलाय खानस्रि ना मा जाखो मा बुस्थु मा बे जारौ मा बुस्थु बियो दुब्लि बारियाव दालि बारियाव आंनि दालिखौ गाग्लिजोबाखैथ' नै आंना दालिया गोजौ गोजौ जालायबायमोन सिख्लाफ्रा गाग्लिजोब्बाय आंनिखौ एकदम नै मा बुस्थु बेलाय आया जबायसो ए जबायसो अ बिदि अह र' ओइ सासेखौ एबार बे सासेखौ बै सासेखौ एबार बारदावहैनोसैलाय लोगोफोर खारै खारै सालाखौ र' खारलाङो सिदा लोगोफोर र' सिदा लासै लासै थांनो दाउब' बायदि उनथिंसो थांगोन आं लोगोफोर नै मा खादों बेलाय जारौमोन खारगोनसो नामा आंखौ नुबालाय दुस सिख्ला बेलाय बारदावथारालै बियो बहा मा खादोंसैलाय जारौमोन मा बियो मिथिया होद गुमाखौनो खाबाय नै मा गोलाव गोलाव खादों बिसोर नोंथांमोन नायनाय नै अह' हैद सान्दुङा होथेबायलै नै नोंथांमोन नायनो हागोन आरो ना बिथांमोना नै मा होनो बेखौ नोंथांमोनथिं जोंथिंथ' अग्रा होनो आरोना अग्रा लोगोफोर बे अग्रा आरोना अग्रा नै बहा बुरजा मोनथारबाय नै फवासेनि आदा फवानि बारबावबाय आरोखि ना नै लोगोफोर माबा एकदम फवासेनि बारबाय बेयो जाहैबाय अग्रा गोरलै नोंथांमोन दालि हालेवनाय ओमफ्राय बैदि दुब्लियावबो मोनो नोंथांमोन बैदि दुब्लियाव बांसिन मोसौ गाग्लिनाय जायो आरोना ओंखायनो दालिया बांद्राय रज'यै समावनो बेयाव अग्राया रज'बाय आरोना बे अग्राखौनो जों फुनानै ओंख्रि जाहैसिगोन लोगोफोर ओंख्रि फाजा जागोन आरोना बेखौ ओरैनोबो जानो हायो ओमफ्राय नोंथांमोना मा होनो एवनानै आरो ओरैनो एवनानै जानो हायो ओमफ्राय आलु होदेर मोनामो आरोना बुस्थुआ एसे अग्रा मोनामो बेखायनो नोंथांमोना आलु होदेर बेनि थाखायनो जाय बिथांमोननिया बेमार आजार जादों सोरबा फाइल्सफोर जादों बेफोरबो हामो आरोना बेजों आरो बेजोंहाय नोंथांमोना लोगो लोगो प्रुफ मोनगोन माबायाव सोरनाबा खुरु दङबा माननाय दङबा आखाइयाव माननाय थै माननाय ओमफ्राय खुरु जानाय सिथर गोमोन मोननाय बेफोरो सोरनाबा हामगोन आरो सोरनाबा एसे हामगोन आरो खिन्थु खुरु गोराना बांसिन थाब हामो आरोना लोगोफोर खुरु गोराना बेजों ओमफ्राय अनेक बेमारिफ्रानो जानांगौ जायो आरोना बेयो बोथोरनि बेयो अग्राया राबाथाय नोंथांमोना जानो हाला बिदि गोरलै गोरलै खावनै गोनांखौ नोंथांमोना जानांगौ आरोना बिदि र' बेखायनो नोंथांमोननो खावनै बिदि खावनैखौ बिलाइ खावनैखौ नों ओमफ्राय नै बिदि गुदिखौबो लाजोबनांगौ बे गुदिखौबो बिलाइखौबो बेयो जाजाजोबो आरोना लोगोफोर नोंथांमोना जानो हागोन आरो बेमारनिफ्राय रैखा मोननो हागोन जाहाथे बै बेमारफोर फैयोना माननाय मानलुनायफोर बोथोरनि बेमारफोर बेफोरो सिथर सिलाफोर बेफोरो हामजोबगोन आरोना बेजों लोगोफोर नै जोंना जारौमोना खागासिनो दं बिथांमोननि जारौमोननि खानायखौनो आं देखायबाय आरोना नोंथांमोननो जारौमोनाखौ नै खागासिनो अबे गामिनि जाखोथाय सिख्लाफ्रा बुधुवापारानि बुधुवापारानिनो बिथांमोना जों गामियाव हाब माबोरैथो जों गामियाव थाफैलायनाय जाखो अ बाब्रे बा अबाव आलासि जाफैदों अ नोंथांमोना जों गामियाव आलासि जाफैदों बिथांमोना
नै मालायनि थफ्लाखौसो लाफ्रांबाय थाबायलै आं हैद नै बिसां मालायनि थफ्लाखौ लाफ्रांदों आङो नै बिनाबो थफ्लासो जाबायानो आयौ बोरै खानो रोङो बिसोरलाय सोरनिफ्राय सोलोङा नोंसोरलाय बिदि जायो होननानैलाय जों मिथिखागौ गोदोनिफ्रायनो मिथिबोखानाय आरोना बिमा बिफानिफ्राय मिथिबोनाय बिथांमोना बिमा बिफानिफ्राय मिथिबोखानाय आरोना आंहाबो मैया दाख्लैसो मिथिदों आरो बेखायनो आंबो नायफैनाय जादों आंबो खानानै लांसै एसे खानानै लांसै आंबो जानो नै बिथांमोना खागासिनो दङ ओरैबो खागासिनो दङ दुब्लि बारिया नै जोंनि गामि दुब्लिबारि आङो लोगोफोर मटर एसे फोबाय दब्लायसे मटर फोबाय ओमफ्राय दब्लायसे जुखाम फोबाय आरो दब्लायसे आलु गायबाय आरोना नोंथांमोन आबादारिबो जानो सोलोंनांगौ आरोना लोगोफोर जेजों खामायनो हागोन बेजों नायनांगौ दालि फोबाय आरो माखासे दालि फोबाय आरो जुखाम एसे फोबाय आलु एसे फोबाय दाब्रि एसे फोबाय आरो मा फोबावनाय जायो नायसै र' उनाव बेसरफोरबो उनावहाय फोनोसै लोगोफोर बै बोसोरफ्राव हाया बांद्राय गैया नालाय लोगोफोर 2 बिगा 3 बिगाल' 4 बिगाफोरल' ओंखायनो थोस्लाबा आरोना दे लोगोफोर जों जानोसै आरोना जों खानोसै ओमफ्राय एवनानै जों जाहैसै आलुफोरजों एवनानै जाहैसै नोंथांमोना थावनायखौ जारिबायदि मोनजागोन ओमफ्रायो एसे मोनामहांगोन आरो दुन्दियाफोर होनानै जा एसे मोनामहाङो आरोना बिथांमोना नैबे बिथाङा जाफेराखै होनदों बिथाङा नैबे सासेया ओमफ्राय नैबे सासेया जाबाय आरोना बिथांनि सोंना लानि नोंथांमोन माबायदि मोनजायो थावनाया माबायदि दे खोन्थादो थावनाया माबायदि गोथावा मोनामो माबायदि मोनामो अग्रा आदसा बिथांनो अग्रा मोनामोनो नोंना जाजेननायाव मा जादों होनदोंमोन जाजेननायाव एसे खर' गिदिंदोंनो लोगोफोर बेना ओमफ्रायो होमबाबो जादों आरोना जायै बिथांमोना जानानै जानो हालांग्रा जालांबायनो बिथांमोना जानो हाग्रा जालांबायनो लोगोफोर नोंथांमोना इउटुबाव नायदोंबा साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो फेसबुकाव नायदोंबा नोंथांमोनहा फल' खालामनानै शेयार खालामना हो बिथां नानिमोन उन्दैनि थाखाय आंनि थाखाय आरोना नोंथांमोना सेंग्रा बा सिख्लाफोरनि थाखाय बानायदो सिख्लाबा आंनि सेंग्रानि थाखाय बानायदो जाबाय आरोना लोगोफोर नै जों खानानै लांबायसै आरोना एसे बिथांमोनाबो खादों आंबो खानोसै एसे थ' बाय बाय लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक्स फर वाचिं लोगोफोर बाय बाय आबाद मावग्रा मावथि सेंग्रा दे सारदो दे हो जों जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा हासार ना आबाद माबि मावग्रा मावथि सेंग्रा ओरैजाय खालामा ओरैसो नङा ओरैजाय दे खालामबावदो नै सानैसै लोगोफोर जुखाम गोलैबायसो नै जुखाम सारलाना होनोसै आरोना हासार होखांबाय दा एसे सारलाना होनोसैलाय लोगोफोर नै ओरै फैब्रा नों लोगोफोर ओरैबायदि गारबाय आरोना ओरै गारबाय जासिगोनदांलै जाबाय दे बुंदो लोगोफोर एबार माबा सारनोसैलाय बुद दब्लायसे बुद माबा सारखांबाय मटर बुद मा होनो जुखाम सारखांबाय नैबे मटर जानोसै सारलाबायदो बिदिनो जागोन दा एबारसो आबादारि जाफेरनायलै गोरान खेथि मावनायाव
हासुनोसैलै जासिगोनदां